खुलुमबाय। दिनै जों कक्लाबारि गियान लैथो सोलोंसालिनिफ्राय मोनसे समायना पिकनिक स्पट दैजिमासिम थांगासिनो दं। गासै उनि बिबिसिनि नायगिरि खोनासंगिरि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै खावलायनाय थाबाय। नै जों थांगासिनो दङ हालो दैलो बर'फोरनि गामि, समायना मिथिंगाजों लोगोसे समायना आबादारि फोथार नुहुरदों। समायना हिमालय हाजो बिथिंजोंनो जों थांगासिनो दं। बे गामिया बुनगाव होनना बुङो। जोंनि खाथिनि जोबोद गिदिर ख्रिस्टियान गामि बियो, जोबोद मुंदांखा बुनगाव। बिनिफ्राय दुमनि साहा बागाना बारा गोजान गैया। नुदों नै समायना आबादारि फोथार दांग्रिगाव बुनगाव एरिया बियो। थांगासिनो दं, जों थांगासिनो दं जोंनि थांखि रुगुंसिम। बिथिंजाय हाबबाय जोङो दुम्ब्रुगुरि बाजार होनना बुङो बुनगावनि, बिथिंजाय हाबदों। समायना गामि हालो दैलो हाग्रा जिङाव जोबथारनाय जायगायाव मोजां आबादारि, मोजां मावथि, मोजां मानसिफोरनि जायगा बेहाय। सोरनोबा आलासि जानो नांगौब्ला बे जायगायावल' फैनानै मोजां मैगं मोनलाङो। थांगासिनो दं फिसा मोनसे लामाजों। समायना मोनसे फिसा गामि बियो। थालिर बागान, गय बागान, भुटान हाजोखौ नुहुरो। जेसेनो साहा थाङो एसेनो भुटान हाजोआ खाथि जालाङो। बे दुम्ब्रुगुरि बाजारनि खाथियाव थानाय आबाद फोथार। जोङो दा आगदाखै गिदिंसिगोन। बेनिफ्राय सिदा थांब्लानो दैमा मोनसे मोनहैगोन। बे दैमानि मुङा दैजिमा होननानै बुङो। जोङो दैजिमा सफैबाय। समायना पिकनिक स्पटआ बेनो दैजिमा। दा जोङो बिनिनो खर'आव, बे दैजिमानि खर'आवनो जोङो वाटारफल मोनगोन, जायखौ दै बाज्रुम होनना बुङो। समायना मोनसे नुथाय, गोजोनथाव दुगैनाय दै बाज्रुम वाटारफल। बेखौ जोङो वाटारफल होनना बुङो इंलिसाव। बेखौ जोङो नुगोन, नोंथांमोना नायलांबाय था नुगोन। दैजिमाया मोनसे पिकनिक स्पट, समायना मिथिंगानि रानि दैजिमाफुरि भुटान हाजोनि आफाङाव मोनसे समायना पिकनिक स्पट हिसाबै गियान धर्म समाजजों गायसनजादों, दिहुनजादों। Dejima is a picnic spot in Baksa. It is on border Bhutan near Jargaon Phutepara. The spot has been arranged by Gyan Dharma Samaj in 2020. The natural beautiful picnic spot, the Dejima River, is
to be upgraded tourism spot on November, December. There is a wonderful place like Ajanta Ellora Cave at Dujima picnic spot. The most interesting and pleasure is that Dujima is a waterfall where right now so many visitors and cinema shooting is started. नै दैजिमानि गोजों दैया बोहैदों बेनिफ्राय ट्रेक्टरजों अन्थाइबो लायो बिटिसि गभर्नमेन्टनि मोनसे रेभिनिउ दिहुननानै होनाय मोनसे जायगा बियो दैजिमा is 22 kilometers from Pathshala railway station to Gyan Leyte Soलोंसालि Kokhlabari and from Kokhlabari to Jargaon Phutiapara Gyan Dharma Samaj Fothar 12 kilometers. नुदोंना गुसु दैयाव बेसेबांबा आलो गोजोनै दुगैगासिनो दं भुटान हाजोआ जोबोद खाथियावनो दङ जोबोद हालो दैलो गुसु दै बेसेबांबा मानसिफ्रा दा बेयाव थांलाय फैलाय दुगैगासिनो थायो पिकनिक जाहैयो बे जायगाया दा जोबोद थाबैनो जाखांफुनाय पिकनिक स्पट दैजिमा is a natural beautiful picnic spot and tourism. नै दैजिमा याव दुगैनाय सुबुंफोरा एसे आलो गोजोन दुगैगासिनो दं आरो बिसोरो बे जायगायाव दुगैनानै माबायदि मोनदों मा बुंनो नागिरदों एसे बिथांमोननि खाथियाव थांनानै आं एसे सावरायनो ओइ लोगोफोर जों दैजिमा दैमायाव दुगैदों दुगैनोबा नोंसोरबो दुगैफैनो हागोन मा नाम नोंनिया आंनिया मुस्रि सनेन बसुमतारी बे दैजिमा दैमानि ओरै सानजाथिं जारगाव फुथियापारा गामि एरियानिफ्राय बे जारगाव फुथियापारा एरियानि ओरै साहाथिं ओरै हाजोखौ थांबायना बै हाजोआ नुदोंना बै हाजोखौ मा हाजो बियो बे जोंनि जारगाव फुथियापारा गामिनि साहानि हाजो हिमालय हाजो आफांयो सोरबाफोर दुगैनो फैबा हागोन ना हागोन दुगैनो फैनो हागोन सोरबाफोर फैबा बे हाजोआव सुरुंग दंलै सुरुंग माने देवदुवार होनना बुङो थारमाने हाजोआव ओरै गुदुं मानसि हाबलांनो हानाय सिङाव बिदि सुरुंग होनो आरो जोङो देवदुवारबो होनो बै हाजोआव दङ बे हाजोखौ जोङो बे सुरुंगखौ लानानै जों पिकनिक स्पट खालामनो नागिरदों बे जायगायाव ओमफ्राय बे सुरुंगखौ सोरबा नायफैनो गोसो जायोबा नायफैनो हागोन आरो नायनो मोजांथार गोदो जोंफोर जन्मआनो जायाखैमोन गोदो गोदाय दंखायो आरो बियो राजा रानिनि दिनावनो बानायनायमोन नामा होननानै बुंदों आरो दा बेखौ जोङो बे जायगाखौ लानानै पिकनिक स्पट खालामगोन आरो नाला बेयो गोमोथाव जोङो नाला बेसेबांबा गोलाव नाला बे सिंजोंनो हाबनानै बेसेबांबा गोजानाव ओंखारहैयो बे नालाया बेवहाय दङ जायखौ जों अजन्ता इलरा केभ बायदि नुयो जारिमिनाव मुंदांखा अजन्ता इलरा केभ जों बयबो मिथिगौ बेबायदिनो बेहाय मोनसे नाला दं जों बेखौ नायनो थाखाय बेखौ टुरिजिमाव आपग्रेड खालामनो गोनां दङ रिजार्भ खालामनो गोनां दं बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ नोजोर लानांगोन
आरो गोसो होनांगोन। The BTC government can be upgraded as soon as possible to get more revenue from this picnic spot. आसा खालामो BTC गभर्नमेन्टआ बेखौ थाबैनो टुरिज्माव आपग्रेड खालामनानै बेवहाय जोंनि गोसो गुदुं दावबायारिफोरखौ थांलाय फैलाय खालामनानै हान्था मेला खालामना होनानै बेनिफ्राय गोबां सरकारि रेभिनिउ बुथुमनोबो हानायनि राहा जागोन बेखौनो मिजिंथिनानै जों बे बिबिसिनिफ्राय खावलायनाय थाबाय।